बास्रा साइकेल गैया बिदि खारै खारै हाजो नायनो थांदोयो बिदि खारै खारै ओमफ्राय बेखिनि लामाया ओरैबायदि फिसा सामोन आरो साइकेलखौ जों होमबाबो नारलांबाय बेजोंनो दैमाजों साइकेलखौ नारलांसिगोन हाजोनिफ्राय फैनाय दैमा स्राय स्राय बोहैबोनाय थांगासिनो थौ गामियारि सिखोलानै खानाया रुंबांबां फागोला गोसोआ जायो सोंहां फाइनेलि जों नायनो होननानै फैनाय जायगाखौ नुफैबाय दायो बेखौनो नायनो फैदोंमोन जों खालामना गोसोखौ आंनि सिख्लाफोरा मोनहैबायनो खालामना गोसोखौ आंनि फागोला मासे गोजौ आयौ ओरैबायदि मोजांना खाथियाव राङापारानि मालदां हाजोआव गाखोफैदों जों दिनै लोगोफोरबो दं नै माखासे आरो माखासे जों गोजानाव दं नुफेराखै गोजौ थांदों जों बारा गोजौ गाखोआखै माने एसे गाहायाव दं मालाबा फैनानै जोंनि राङापारा माबायाव मालदां हाजो बार खोलो खोलो बारदों बिराद मोजां माने एकदम दिनैसो फार्स्ट टाइम हाजोआव बिदि बेरायफैदों नैबाथाय मारैबा नुखायो नै ओइ गाहायाव नायहरबा नै इथिं नै गोलैलांबाथाय गैखाला आरोना ओमफ्राय नै माखासे माथिं थाबायलांगासिनो नै माखासेया एकदम माने हाजो गाखोनि स्पट दख'ना गाननानै बर' सिख्ला नालाय दख'ना गाननाया एकदम स्पट आरो दख'ना गाननानै ओंखारलांनायफोरनो माबायदि ओंखारलांदों आयौ आरो इथिं माखासे दं नै दख'ना गाननानै बर' सिख्लाफोरा राजिबो लाथौफादों आंजों दिनैनो नोंनि आखाजों रायज्लायहोनोसैनो लांफाथानोसै नोंखौ दिनैनो आंनि रायजोआव सना खालामहैथारनोसै हिन्जाव गोदान सना खालामहैथारनोसै हिन्जाव गोदान
ओमफ्राय माबायदि सानो गोजौआव जायो सोंहां माहां बबेनि जाखो मुङा जि गोजौ मोननो दं नै आयौ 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 खालामना गोसोखौ आंनि फागला जि गोजौ गाखोना दं सिख्लाफोरा नैथिंबो रेस्ट लादों होमबा मेंबाय बहुत गोजौ माने जों बिराद गोजौआवसो दं माने एसे गाहायखौ एसे देखायनो रं नै गाहायाव इदि दं आरो गाहायाव सासे दं फिसा साहा नुलायदों मानसिखौ जों माने एसे गोजौथाराव दं ओमफ्राय गाहायाव इयो दं आरो गाहायाव ओंखारलांबाय ओमफ्राय बहुत गाहायाव नै जों ओइथिं फैदोंमोन माने ओइथिं इदि फैदों दैमा दं ओइयाव इदि न'बो दं ओइथिं ओमफ्राय दा नुहुरला माने ओइ खनायाव न' दं ओमफ्राय इनि आन्दार जादों ओमफ्राय नै माबायदि बिराद मोजां नुयो माने ए गाहायाव गोलैलांबाथाय बोरैबा मोनखाला आरो जोंखौ मोनखाला आरो गोलैबाथाय बोरैबा आरो खोलो खोलो बिराद बार नांखादों गुसु आराम हाजोनि बार नालाय मोजाङानो माबायदि नांदो फैनानै मोजाङानो नांदो ओइथिं मानसि थाबायगासिनो नै फिसा ओमफ्राय सासेयानो एसे गोजौ मोनहैबावबायसो ओइ गुदुं बायदि दं माने एकदम गुदुं बायदि दं बै गाहायाव ओंखारलांसै एबार सानैल'सै जोंनियाव एसे बिराद बार खोलो खोलो नांदोंमोन गुसु आराम थानो ओमफ्राय माखासेया मोनहैबाय ओमफ्राय नै जों ओंखारबाय गाहायाव मोनफैबाय जों दा जोंनियाव थांना फैखांबाय दासो ओंखारनाया नै बेफोरो आरो बेलेग साइडथिं थांगासिनो जों माने मोजां दंफैयो नै थाबायगासिनो नै बेखौ जायो नामा हाखौ ओमफ्राय बिदि थाबायबोबाय जों बैनिफ्राय बिदि थाबायबोबाय जों बारा गोजान थांलायलै ना दैमा थाबायासै माने जों इजो सोरबा खिना दोननायखौसो गाफ्रोलाबायसिगोन खोमालै जों जेखाइ लाबोबा ना गुरनो हागौमोन ना मासिम थांगोन इमान गोजा गिदिरानो गैया ओमफ्राय हाजोआव मानो बनलांजोब्बायदां मानसिफोरा ना बायदि नायनो लेंखो अ इखौनो न' बायदि होनबायहाय सासेया सोर खैया होनो हाजो थांला जों इनिफ्राय थांला जों माने
ओइ निथिं मानसिफोर फैनानै गथ'फोर मेरला फैदों नै गथ'फोरा नै बिराद मानसि फैगासिनो इसोरखौ गिना खारबोबाय माने जों इसोर खारबोजोब्बाय आरो ना गिनानै सोरबा मानसि फैदों ना ओमफ्राय माने फंबाय गथ' उन्दै आरो बिथिं हाजोथिं बारबोनो फैदोंमोन आं नै थाबायगासिनो फंबाय उन्दै किमान दूर আছে ৰাস্তাটো ইফালে কিবা जि बुरजा लोगो मोनखाबाय नै जों गामि खाथिनिनो माने गामि खाथिनिनो फंबायजो ক'ৰপৰা আহিছে তোমালোকে ক'ৰপৰা আহিছে পাহাৰটো পাৰ হৈ কিনে আহিছে নেকি जि गाखोनो मेंसिबाय जोंहा जि गथ'-गथ'नो थांसै जोंबो दिग लालायदों माथो सिखाबो लालायदों गथ'फोरा ओमफ्राय मा नोंसोर जि खारबोबाय नामा गिनानै लैदो फैग्राया आंसो फार्स्ट खारदों नामा ओइ नों नङा खारदों होननाया ओइ मानसि बायदि खारदों दुगैनांसिगोन नामा सिलाय आं थाबायनो हायाखै र' थांफिनसै जोङो थांफिनबाय एबारे न'आव थांफिनसै बिराद मोजां नुयो माने दै लोंगासिनो नै ओमफ्राय इसोरो माने हाजो खाथिनि न'फोरा न' थानायफोरा इनिफ्रायनो लाङो आरो ओमफ्राय इनिफ्रायनो लोङो माने मोजां खालामना लाखादों माने साफानो गुरनो ओमफ्राय माखासे आथिं थाबाय दै बथला दा इनिफ्रायनो लोंबाय आरो ओमफ्राय इथिं माखासे बेरायना फैबाय इथिं गोजानाव दै लोंखांनानै माने थांखानोसै आरो न'आव नै बास्रा साइकेल गैया बिदि खारै हाजो नायनो थांदोयो बिदि खारै ओमफ्राय जोङो साइकेल दं गामि आरो इथिं नै इथिं हाजोसो इथिं खावसेयाव हाजो ओमफ्राय नै इथिं खावसेयाव बर' गामि